जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गुबुन गुबुन आनसलिकफ्रा जेरैबायदि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंगासिनो दं बिथांमोनहा 5 तारिखनिफ्राय जागायनानै दिनै फाइनालसिम सौफैबाय फाइनाल हाबाफारिखौ फाइनाल हाबाफारिया दायो सोलिगासिनो दं बेयाव आंबो जिल्ला एबसुनिफ्राय बाहागो लाफैदों जोबोद मोजां मोनदों बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गोबां अनसायगिरिफ्रा जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होदों हेफाजाब खालामफैदों आङो बेयाव बाहागो लाफैनानै मोनसे बाथ्राखौ गोसोआव गोग्लैदों जे फुटबल बर'फोरनि फुटबल गेलेगिरिफोरनि जेब्ला जारिमिनखौ जोङो रायखांगोन एबा जारिमिनखौ जोङो गोसोखांगोन अब्ला बनरगाव ओनसोला सिगांग्रो जोंनि गोसोआव गोग्लैयो मानोना बनरगावनिफ्रायनो बिन'द दाब्ला जायखौ बुंनाय जायो फुटबलनि राजा होननानै बिथांखौनो इस्टाब्लिश खालामनाय जाबाय जोंनि हारियाव दा बिन'द दाब्लानि बियो मोनसे जायगा आरो उपुर्ना नार्जारी जाय नेशनेल प्लेयार सासे आइजो बे ओनसोलनिफ्रायनो दङ बेखायनो जों मिजिंथिनो हायो बे बनरगाव ओनसोलनिफ्राय फुटबल गेलेगिरि बा मोजां फुटबल गेलेगिरि जोङो जुदि मोजां गाइड खालामलायनो हायोबा जोङो मोजां प्लेटफर्म मोजां जुदि एकाडेमि क्लाबफोर जोङो जुदि खालामनो हायोबा आरो मोजां ट्रेन जुदि उन्दैनिफ्रायनो जों खालामनो हायोबा गमामायैनो जोंनि बर' गेलेगिरिफोरखौ नेशनेल प्लेयार बा इन्टारनेशनेल प्लेयारखौ जोङो दिरुननो हागोन बा सोरजिनो हागोन जोङो बेखौ मिजिं खालामनो हायो एबसु हिसाबै थांनाय 6 बोसोर देग्लायजों 6 बोसोर जाबाय बे 6 बोसोरसिमाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसिएटिभआवनो मोनसे बड'फा एफसि मुंनि मोनसे फुटबल क्लाब खुलिनाय जादों दा बे बड'फा एफसि फुटबल क्लाबा देग्लाय आसाम इउथ लिग आन्डार 13 बेयाव जोंनि सारा आसामनि आन्डार 13 जायफोर आन्डार 13 बे फुटबल टुर्नामेन्टआव बाहागो लादोंमोन बेबायदि सेलेक्टेड प्लेयारफोरखौनो बे बड'फा एफसिआव जोङो ट्रेनिं होहोदों कचिं होहोदों आरो बिथांमोनहानो आसाम आन्डार 13 आसाम इउथ लिग बेयाव नगावआव खुंनाय थांनाय आसाम इउथ लिगआव पार्टिसिपेट खालामदों जथेस्थ' मोजां पारफरमेन्स दिन्थिदों बिनि अनगायैबो थांनाय बोसोराव आइ लिगआवबो जोंनि माखासे खिनि प्लेयारफ्रा सेलेक्टेड प्लेयारफ्रा बे आइ लिगआव पार्टिसिपेट खालामदों आरो जथेस्थ' बेयावबो मोजां पारफरमेन्स खालामनायखौ जों नुनो मोनदों बेखायनो जोंनि आन्डार 13 जे बे टुर्नामेन्ट बियो पर्यायक्रमे आनसलिक लेभेलाव कम्पिटिशन होखांनायनि उनाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव लाङो आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय सेन्ट्रेल लेभेलाव बेखौ पार्टिसिपेट खालामहोनाय जायो बेबायदिनो बे आन्डार 13 जोंनि टुर्नामेन्टनि आउटकामा बेफोरनो आसाम इउथ लिग आरो आइ लिगआव गेलेनो मोननाया बेनो आरो जों जुदि मोजाङै लांबाय थानो हायोबा गमामायैनो जोङो गोजौ थाखोनि माखासे गेमफ्राव जोङो पार्टिसिपेट खालामहोनो हागोन जों बेखौ आन्दाज खालामनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बे मिशनाव बा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशननि सिङाव बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंबोबाय थादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय आन्डार 15 आइजोफोरनि बा आन्डार 13 गार्ल्स बेखौबो सोफानाय जादोंमोन जोंनि आइजो गेलेगिरिफोरखौ जाहाथे जों गेलेनाय बिथिङाव एसे थुलुंगा होनो हायो बे खोथाखौ सानलायनानै आन्डार 13 खालामनो सानदोंमोनब्लाबो बेयाव गोबां माखासे टेकनिकेल उसुबिदाफोर दङ मानोना जोंनि ओनसोलफ्राव बिदि गेलेनाय बिथिङाव आइजोफोरनि बाहागो लानाया जोबोद खम बेखायनो आन्डार 13 बा एसे उन्दै जायैखाय गेलेगिरिफोरनि प्लेयारफोरखौ मोननो नागिरा बेखायनो एसे बैसोखौ बारायनानै आन्डार 15 बा एसे गेलेगिरिफोरा बांसिन ओंखारोखाय आन्डार 15 गार्ल्स बेबायदि
सोनानै बेबायदि आन्डार 13 बयस आरो आन्डार 15 गार्लस बेबायदि हाबाफारिखौ सोसननाय जादों। जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टनि इनिसिएटिभआव CM कापखौथ' खुंदोंमोन। औ नोंथां सोंनाय बायदि बियो मोनसे जोंनि थाखाय बेबो मोजां मोनसे हाबाफारिमोन। BCDC लेभेलनिफ्राय खालामदोंमोन बिथांमोनहा खना खनला जायगानिफ्राय गेलेगिरिफोरखौ माने लाबोनानै जाय बेस्ट अफ दा बेस्ट बिथांमोनखौ साब डिभिजन लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे कम्पिटिशनसिम लाबोनानै मोनसे सेन्ट्रेल लेभेलसिम बिथांमोनहा लाबोदोंमोन। दा बेजोंबो जोङो जोंनि थाखोमानाय माखासे गेलेगिरिफोरनि टेलेन्ट बा केपाबिलिटिखौ जोङो श' खालामनो हानायनि मोनसे स्क'पा दंमोन। गमामायैनो बेबायदि मोनसे प्लेटफर्मखौ लायोबा जोंनि ओनसोलनि थाखाय मोजां। दा बड'लेण्ड गभर्नमेन्टआ बेबायदि हाबाफारिखौ लायोबाथ' मोजां, खिन्थु सिगाङाव जेरैबायदि बे हाबाफारिखौ लादोंमोन एसे फुटबलनि जावरिखांनाय मोनसे जोंनि गामि ओनसोलाव बांसिनै जादोंमोन होननानै जों आन्दाज खालामदों। दुरान्ड कापआ जुदि जोंनि जायगायावनो जायोबा जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा एसे एनकारेजमेन्ट मोनो, एसे थुलुंगा मोनसिनो आरो बेफोरखौ नुनानै गेलेगिरिफोरनि गोसोआ थुलुंगाखांनाय मोनोमोन। बेयो गभर्नमेन्ट जिहेतु रिलेटेड मोनसे प्रग्राम जाबाय। दा बेयाव थांनाय माखासे बोसोरावथ' क'क्राझारावनो जादोंमोन, नाथाय देग्लाय जोङो मिथिनो मोन्दों बे गुवाहाटियावसो जासिगोन। दा जायगायाव जायोमोनबाथ' मोजांमोन, खिन्थु दा गुवाहाटियावसो जागोन होननानै जों खौरां मोनबाय। जों मिजिं खालामो उननि समफ्राव बेबायदि गिदिर खेलाफोरा ओनसोलफ्राव जायोबा जथेस्थ' जोंनि गेलेगिरिफ्रा थुलुंगा मोनो, इनकारेजमेन्ट मोनो आरो बेजों जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो हानायनि मोनसे खाबुआ स्क'पा थायो। बड'फा गोजोनथायारि मावथांखिखौ बिथा खालामनानै बनागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो 63 बोसोर बैसोनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ बांलाबारि इउनिट कमिटि एबसुनि सिङाव थानाय जामगुरि गामिनि जोमै क्लाबनि जे गेलेग्रा फोथाराव दाखालि थांनाय 5 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै 10 जुलाइ बे 10 जुलाइसिमाव जोङो जोबथा फाइनाल मेच बादायलायनाय जादों। दा बे जोबथा बादायलायनायाव बांलाबारि इउनिट कमिटि एबसु आरो बनरगाव आरो सुखानजरा मोननै इउनिट कमिटि एबसुनि जथायै बांलाबारि इउनिट कमिटिनि एगेन्स्टआव बिथांमोना गेलेदों आरो बे बादायलायनायाव जे बनरगाव सुखानजरा इउनिट कमिटि एबसुआ 3-0 गलाव देरहासार जानो हाबाय। जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनफ्रोमबो इउनिटफोरखौ लानानै बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंबाय थानाय जादों। देग्लाय बोसोराव जोङो मोनफ्रोमबो इउनिटआवनो गासिबो जे टिम मोनसे गेलेगिरि जों मोनजोबनो हायाखै। बेनि जाउनाव दिनैनि जे फाइनाल बादायलायनाय बियो मोननै इउनिट कमिटि एबसुजों मोनसे टिम बेबायदिसो खालामनो गोनां जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन मोननै मोनथामसो टिमखौ जोङो बेबायदिनो जयै जे गथ'फोरखौ जोङो गेलेहोनांगौनि थाखाय जोङो बेखौ खालामनाय जादों। आरो जोङो बे फुटबल खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि दख'रानि सिङाव गोबांथार माखासे लाइमोन गेलेगिरिफोरखौ जोङो थुलुंगाखांहोनो हादों। गोबां गामिफ्राव बुट जुथा गाननानै बिथांमोना फुटबलखौ गेलेफेरामोन, नाथाय जोंनि फुटबल खुंफुंनायनि गेजेरजों बिथांमोना गामि ओनसोलनि जायफोर गेलेगिरि फंबायमोन दङ बिथांमोना बिमा बिफानाव बुट जुथा बिदों बा सोरनावबा डनेसन बिनायनि गेजेरजों बिथांमोना बुट जुथा बिनायनि गेजेरजों गेलेफैदों। आरो सोरबा गेलेनो मोनैनि खारनाव दुखु मोननानै न'खराव गाबलायनाय बेबायदि मोनसे अबस्थाया फैदों आरो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फुटबलाव मालाबाबो उन जानानै थायाखै। मानोना बर' हारिनि जाय जोङो बर'नि जोलुरनि राजा बिन'द ब्रह्म बिथाङाबो जोंनि बनगाव दख'रा एबसुनि सिङावनो गोग्लैनाय जे खाग्राबारि गामिनि आरो बेजों लोगोसे आइजो फुटबल गेलेगिरि उपुर्ना नार्जारि बिथाङाबो जोंनि बनगाव दख'रा एबसुनि सिङावनो गोग्लैयो। बे हिसाबै जोंनि दख'रा एबसुआव जे गेलेनायाव मालाबाबो उन जानानै थायाखै आरो आवगायलांबावगोन। बिथांमोन बायदि जोंनि जे दा फुटबल खुंफुंनायनि गेजेरजों जे फंबायमोना जे उपुर्ना नार्जारिमोन बायदि बा बिन'द ब्रह्ममोन बायदि गेलेगिरि जाहैनो हागोन आरो जोंनिफ्राय गोबांथार माखासे लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव दावगालांगोन बेखौ जों आसा खालामनाय दङ।
जोंनि बनग' दख'रा एप्सआव गासै 11टा इउनिट दङ। बेनि गेजेराव जोङो गासिबो इउनिटनिफ्राय जोङो एक्सट्रायै बेबायदि टिम खालामनो हानाय जायाखै। गासै 8टा टिम जानानै जोङो खेलाखौ सालायनाय जादों आरो दिनैनि जे जोबथा बादायलायनाय फाइनाल मेचआव बांलाबारि इउनिट कमिटि एबसु आरो सिखोनजरा लोगोसे बनरगाव मोननैजों ज' जानानै बिथांमोना गेलेदों। दा बे गेलेनायाव सिखोनजराया आरो बनरगावआ देरहासार जानो हादों। जाय बिथांमोना देरहासार जादों आरो जायफोराबो जेनदों, जोङो गासिबो जोंनि दख'रा एबसुनि सिङाव दा जेरेखम जोङो फुटबल खुंदों, बे फुटबल खुंनायाव जाय फंबायमोना जे मोजांथारै पारफरमेन्स खालामदों बिथांमोनखौ जोङो लेंहरनायनि गेजेरजों आरो सेलेक्सन खालामबावनानै जोङो जिल्ला एबसुनि जे 13 बोसोर बैसोसिमनि जे जोलुर बादायलायनाय बेयाव जोङो बाहागो लाहैनो थाखाय थाग थियारि जागोन। दा बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायबाय। दिनैनि जे जोंनि फाइनाल बादायलायनाय बा जोबथा हाबाफारियाव जोङो हांख्रायनाय बायदियै क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां राथिया बसुमतारी बिथांखौ गाहाय आलासि महरै मोननाय जादों आरो बेजों लोगोसे जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि बनगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय माहारि आफादफोर बनगाव गुदि बर' थुनलाइ आफाद, बर' समाज आफाद, हारिमु आफाद आरो गोबांथार माखासे माहारि आफादफोरा जोंनि जे दिनैनि जोबथा बादायलायनाय बेयाव बाहागो लाफैदों आरो गोबां मेलेमजिबि सानसुमै आरो रायजो राजा बिथांमोनाबो दिनैनि गेलेनायाव नायफैनानै बिथांमोना गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैनानै हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार खालामफैदों।